So guys, नायनानै फैबाय जोङो एकदम दाबो उखुन्दैया बारासो बारा खुगासिनो नै बिराद मानसि नायनो फैदों बिराद गोजान-गोजाननिफ्राय दा जोङो फैबाय गिलु बालु दंफां सिंफोराव थाबाला फेजाल जागोन ना थैनो गोसो गैयाना So guys, दिनै आं मोनसे भिडिअ नोंथांमोननो देखायनो लाबोगासिनो मोनसे घटना मोनसे जाथायनाय जोंनि एरियायाव ना नै नोंथांमोना नुदोंना दंफांनि सायावनो गोथां दंफांनि सायावनो उखुन्दै गुरला गुरलि खुगासिनो गाइसफोर दंफाङाबो बिजौआव बायसबाय गाइसफोर बेफोरो मानि थाखाय जादों गाइसफोर मानो बिदि जाखो ना सोरबा लगायना होदों ना मा होदों बेफोर गासिबो बिदि नङा गाइसफोर खिन्थु अखा खोरोमनाय अखा सारअन्थाइ गावनायनि थाखाय बेबायदि जाबाय गाइसफोर नुदोंना गिलु बालुनो दंफाङाबो लेथेर फेथेरनि गोबां मानसिफोर फैना थांखांबाय बिनिफ्राय माखासे इउटुबारफोरा भिडिअ खेबलागासिनोसै नुवाखै दंफाङा गिलु बालु माबायदि गावखादों सैथिनोबो आंनि आन्दाजआव बे एकदम नैबे गावनाय सिनथिं एकदम ओरै हाबलांबाय खोमान्दां खिन्थु दा अर जोंगासिनो आरोना दंफाङा ओरैबायदि अर जोंगासिनो खाथियाव थांनोनो गिनाय मोनलायलायो आरोना माने एकदम लामा जिङावनो जादों आरोना घटनाया गाइसफोर नोंथांमोना नायनानै नालाय बियो बागाना एकदम नैबे राङापारा रड राङापारा खाथियावनो आरोना बेनिफ्राय राङापाराया बारा गोजान नङा प्राय 3 किल'मिटारसो थांबा राङापारा टाउन मोनहैयो आरोना ओरैबायदि लेथेर फेथेर थांखाबाय सैथिनोबो खिन्थु भाग्य मोजां खोनानाय बायदिब्ला मानसि रावबो माने फैथ'वाखैमोन आरोना मानसि रावबो गैयामोन बेयावनो बे घटनाया जानानै होबाय ओरैबायदि माने अर जोंगासिनो सिङाव दंफां सिंनिफ्राय माने उखुन्दै ओंखारलागासिनो आरोना दैथ' अरानो ब्लाव ब्लाव जोंदोंमोन आरोना गाइसफोर बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै लालाय नै ओरैबायदि माने गिथाव बाथाव सैथिनोबो माने बे सानसे बिराद माने खोनादों आरोना माथिंबा सारअन्थाइ गावनानै माने गोबां मानसिबो थैनाय नुवाखै नै लेथेर फेथेर सेदेला जोबदारनाय बिराद गोजानहालागै थांदों नै माने मा होननानै बुङो दंफांनि खुन्थ्राफोरा बिराद गोजान-गोजानहालागै सिरिहैदों आरोना माने बिराद मानसिफोरबो थैनाय खोनादों आसुरित माने बे साननैसो बिराद सारअन्थाइ गावदों माने बेनिखायनो गाइसफोर नोंथांमोनाबो साबधानै था ओरैबायदि माने सारअन्थाइ जेब्ला गावोना मबाइलफोरखौ सुइच अफ खालामनानै ला नङाब्ला जागोनबो सैथिनोबो आयौ आंथ' गिखायोलै अखा एसे हायोमोन आंथ' एकदम माने सुइच अफ खालामना फ्लाइमर खालामना लाखायो नुवाखै माने फर सिग्रेट सोबनाय माथां गगासिनो गाइसफोर नै बिराद मानसिफोरा केमेरा खेबफैदों आरोना दैथ' मिडियानि मानसिफोर बाहायदोंमोन बहुद माने अराबो एसे ब्लाव ब्लाव जोंदोंमोन आसुरित माने सारअन्थाइयासो हाबना थाखो ना माखो बेयाव मिथिया आरोना नै आसुरित माथो अरा गोरानखाय बारा जोंबाय दा बारासो खामलांबाय थादोंमोन आरोना गाइसफोर बिनिफ्राय जोङो थाबनो फैबाय गाइसफोर गिनानै फैबाय जोङो थाबनो माने एकदम नै उखुन्दैखौ नुवाखै गाइसफोर एकदम गुरला गुरलि माने खुगासिनो आरोना होमबाबो मानसिफ्रा खाथियाव थांनानै खेबगासिनो बुस्थुआ बेयो आंनि आन्दाजाव माने बेयो सारअन्थाइ नांनायजों गरमजों हिट जानानैसो खामखो ना सारअन्थाइया सिङावसो हाबना थाखो बेखौथ' बुंनो हाला गाइसफोर एकदम माने आसरित मोनथावना आरोना गाइसफोर ओमफ्राय गाइसफोर कन्टेन्ट हिसाबैथ' एसेबां बिदि माबा कन्टेन्ट नङा थेवब्लाबो माने शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनजों मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो गाइसफोर बिनिफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइसफोर बिदिब्ला गाइसफोर बेसांआनोसै So guys, नायनानै फैबाय जोङो एकदम दाबो उखुन्दैया बारासो बारा खुगासिनो नै बिराद मानसि नायनो फैदों बिराद गोजान-गोजाननिफ्राय दा जोङो फैबाय गिलु बालु दंफां सिंफोराव थाबाला फेजाल जागोन ना थैनो गोसो गैयाना